मिनिया बर' इउटुब चेनेला नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै ला एबा लाइक शेयार खालाम एबा हागौ होनजासे दिनैनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल हेलौ लोगोफोर, बयखौबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनानै दिनै आङो जाहोनो गोसो गैखादा गैया मानि न' नुलायो बियो होनाय जाबाय। दा बिथाङा हाउजिं न' मोनदों आरो दा एसे गावनो मावदों बिथाङा मिस्ट्रि होनाय जायाखै। ओमफ्राय बेजों लोगोसे बिथांना मेदामा नै बेनो आरो PMAY नि न' मोनदों आरो गंसे। औ, ओमफ्राय दाखोनो माखासे मिस्ट्रिफ्राबो मावब्लाबो फैसा जानानैलाय खाना रावबो मिस्ट्रिफ्रा खानाया, ओमफ्राय मोजां रोखोमै मावा जाहैबाय दा। ओंखायनो आं नायजोर गावनि आखाइजों मावाला सुखाया। ओमफ्राय दा आं गोसोबायदि मावना लानो हाबाय आरोना। ओमफ्राय दा सोलोंनाया ओमफ्राय दा बेबायदिनो आङो दरबिंबो नायनायसो सिदा जादोंना जायाखै। आदसा बिदिसो नायना सुयो ना मानलाय? औ आदसा दा बे न'खौहाय सिदा जादोंना जायाखै बायलेखारजों नायदों आरो इयो जाबाय, सिदाथ' जाबाय। दा नै बिजोंनो नायै सिदा खालामो आरो इयो। सिदा जादों दा? औ, दा ओमफ्राय नै बिथांनिया मा होनांगौ जाखोयो नन कभेनेमेन्ट ना मा होनो बिफांनि आरो बेबो एसे खालामगासिनो दं आरो बेबायदिया मा होनदों इयो नन कभेनेमेन्ट? आदसा दा बेबायदि आरोना, दा न' लुयोला बेबायदि नांगौ नै, ओमफ्राय बेबायदि नांगौ। ओमफ्राय बेखौ आं खुन्थिया गायजेननायनिफ्राय इथा लायजेननायनिफ्राय आं भिडिअ बानायनो सानदोंमोन। ओमफ्राय दा भिडिअ खालायनो हास्लाबाखिसै माखासे समफ्राव। दा आङो बे सिनवाल सिमाखौ होग्रोनानै बानायनाय जाबाय आरो। ओमफ्राय जाय PMAY न' मोनदों नोंथांमोना हयथ'बा जेलाव थांनांगौबो गोनां जागोन। खारन मानो होनोब्ला जाय नोंथांमोना जेलाव थांनांगौ गोनां जागोन PMAY न' मोननानै, दा आं बारा बुंनोबो रोंलायलाङा, माने हाउजिं आरो एथुजे आं डाइरेक्टलि बुंनायसै हाउजिं। स' माने बेबायदिनो नोंथांमोना हयथ'बा जेलाव थांनांगौबो गोनां जागोन। नोंथांमोना लाब खालामदों हाउजिं न' मोननानै, नाथाय गोसोआव ला लोगोफोर, माने जाय नोंथांमोना हाउजिं न' मोनदों नोंथांमोना मानि थाखाय जेलाव थांनांगौ गोनां जागोन? जाय नोंथांमोना फैसा हाबनानैबो गावनि एकाउन्टआव जुदि लाब खालामनो सानदोंब्ला एबा गावनि एकाउन्टआव दोनबाय थानो सानदोंब्ला नोंथांमोना थांनांगोन जेल खानायाव एबा दालि ओंख्रि जाहैनांगोन सौ। दा मानो होनोब्ला नोंथांमोना न'खौ लुफुंनानै दिन्थिनांगोन एबा उन्दुनांथारगोन, नङाब्ला नोंथांमोना जेलनि दालि ओंख्रि जानांनोबो हागौ। अब्ला नोंथांमोना गोसोआव गावबागाव गोसोआव साननानै लादो, नोंथांमोना PMAY न' मोनोब्ला लुथारनांगोन एबा उन्दुथारनांगोन हौवा हिन्जाव दुंब्रुद मुसारि सिङाव।
नङाब्ला लुवालासिनो जुदि नोंथाङा गावनि एकाउन्टआव बुदां दोनबाय थानांगौब्ला नोंथाङा थांनांगोन जेल खानायाव एबा सुतनै मुलै नोंथाङा बे फैसाखौ सरकारनो गुरायफिनांगौबो गोनां जागोन एसे हां थोनोबो मोनदों खारन मानो होनोब्ला हाउजिंआ मोनदों मोजां जादों लोगोसे गावनि आखाइजों मावनो मोनदों फैसा खम जादों सेफ जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे गावनि निजिस' आखाइजों टन टना माल लुना लानो हाबाय ओमफ्राय दा बेखौनो बाख्नायनांगोन जे जोंनि मदिजिखौबो थानाय जे जोंनि मदिजि प्रेसिडेन्ट बेखौबो जों बाख्नायनांगोन बिनि अननायावहाय माखासे न'फोरखौ एसे गोरिब गुन्द्रा होननानै जोङो हेफाजाब मोनबाय दा बिराद गोजोननाय मोनदों आरो माने फैसा खमब्लाबो खिन्थु जायहा गाव गाव मावनानै लानो रोङा बियो एसे हां थोनो जागोन माने गेस्ट्रिक जानाय थां माथां ओंखायनो आं गोसोजों निजिस' बेखौहाय आं मावजेननाय जाबाय आरो जोंनो मदिजिया एसे खाजोना होग्रा न'आखौ एसे थाबैनो हरनोला बेखौबो मोजां मोनगौ गोसोआव जुदि थाब मोनोब्ला लेट्रिन आरो माखासे माने आङो चाइनानि खोथाबो सोसनदेरलाङो बोनखियो आङो बे गोसोम नुहोनायाव ओमफ्राय दा जुदि खिफुनाय समावहाय जुदि बार हुखा फैयोला खिबुआखौ गुफुर नुलायगोन आरो ना बेयाव खिनायावहाय बार हुखाजों फोरलाबो थांनो हागौ बे फायखानाया प्लास्टिकसो नालाय जोंखौहाय जुदि अननानै हाउजिंजों लोगोसे PMIY न'जों लोगोसे जुदि फायखानाखौ हरनोला ओरै सिबनांगोन ओरैहाय माने सिमेन्टखौ लगायनानैहाय बेबायदि जुदि दैजोंहाय एसे फिनिशिं खालामना दोनाला नेक्स्ट बारावहाय लगायनो ओरैबायदि थान जायो आरो ना बेनिखायनो बेखौ ओरैबायदि साफा खालामना दोनबाय दिनै आधा बेला हाथाय जाबाय ओमफ्राय आधा बेलानि खामानिया बेनो आरो नै हासिंल' मावनायनि नालाय दा काट मिस्ट्रि राजमिस्ट्रि ओमफ्राय गारि फोसाबनाय मानाय साफा टटेलि ना आङो दिनै भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जै बर' हारिनि जिउ गोलाव जाथों जै